आब' ओइ आब' दंना आब' गेन्द्रि फालोगय नोंसो माइरं जावनो लिंहरनाया आब' आं बेखौसो जावनो फैदोंमोन। माइरङा बैयाव दङ, नोङो दिरुननानैल' जावहैदो। जागोन दे आब'। दे बिदिब्ला नोङो बैयावहाय बस्ता बनानै जावहैदो, आं नोंनो साहा फुदुंना लाबोनि दे। नांलायाहाय आब'। नाङा जायो नामा? र' दानो जागोन, नों बेवहाय रेडिल' खालामहैग्रोदो थां, आं साहाखौ फुदुंना लाबोगासिनो दङ। आरे आं लोगोफोरजों दं होनखाबायना, लोगोफोरजों मा बाथ्राखौ बुजियाब्रा नोंलाय? आं जेबो बुजिया, ओमफ्राय आंनो रिप्लाय नांगौ। मानि रिप्लाय? हौवा थाखानानै गथ' थाखानानै मानि रिप्लाय नांगौ नोंनोलाय? आं नोंखौ होनखाबायना, आं नोंखौ हाबा खालामनो हानाय नंला। आंहा नोंनि थाखाय बहुद बदनाम मोनबाय। नै गेन्द्रि फालोगय, ओंखाम जाना थांदो दिनैहाय। नांलायाहाय आब', आं मालाबा फैना जाफैनोसै आङो। दिनै थाब थांनांगोन आङो न'आवहाय। मालाथो न'फोरावलाय थाब थाब थांनाङा जानो। दिनै मिरामिसबाबो जालांदो, बिस्थिबारबो ना। ना बेदरबो मोनजाया जोंहा। जालांदो गेन्द्रि फालोगय, जालांदो। नाङा दे आब', आं मालाबा सम लानानै खामानि मावनो फैब्ला जालांनोसै। दिनै आङो थांथ'नोसै। ओमफ्राय आब', आं नैबे एंखुरखौ लादोंमोन आङो, गाज्रि मोनाब्ला लांसैमोन आङो। नाङा आंनो एंखुरखौ, अमाबो गैया दाउबो गैखाया जोंहा, मा खालामनांगौसै। लाना थां, दाउफोरनो सारलाना है। दे होमबालाय आब', थाथ'लायदो, आं थांनोसै। बिफाया बन फानहैदोंमोन, फैसिगोन बियो। दा लोगो मोनफैयाबा दावरावसो जालायगोन। दे गेन्द्रि फालोगय, जालांलाबालाय, मालाबा फैफिनदो। दे थाथ'दो।